थ' लोगोफोर फाइनालि जोंना माने लिंग'खौ जोङो कनफार्म खालामबाय आरोना। गुड मर्निं एभरिवान एन्ड वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। लोगोफोर आं दा क'क्राझार फकिराग्राम राभापारा पारटुलियाव दंफैयो आरोना आश्रमाव। जोंनि आर्य ऋषि सनातन धोरोमनि दा गोदान मन्दिर बानायगासिनो दं नालाय, बे मन्दिरनिनो शिबलिंग नांगौ जादों बाबा महादेबनि आफा शिबनि। दा बेखौनो जोङो लायनो वेस्ट बेंगलाव थांनो नागिरदों आरोना। आदामोना लेंहरनायखाय आं दा फैबाय। आं बेलेगावसो नायहैबावनो नागिरदोंमोन कलकातायावसो, ओमफ्राय दा बेहाय मोनाबाथ' कलकातायावनो लायनाय जामारगोन आरो दा नायनोसै। दिनै बेखौनो जोङो नायनो होननानै थांनो ओंखारदों। दा नै मर्निं वाक खालामदों एसे। फकिराग्राम जंसननिफ्राय जों ट्रेन गाखोनानै थांसिगोन दा। नै आदामोन दं, बिथिं नाहरदो आदा एसे। मबाइल थुनायाव खुब बेस्थ'। दे नैलाय बिथिं आदा दं। दा थांगासिनो जों, नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। इफाले आसे आमार मनुज दादा आसे हाई कोर्ट गई आसे आमी मायाव ओंखारगोन होनदोंमोनलाय आदा? आंबोथ' मोजां मिथिजोबा माबाखौ स्टेसना। जरायावनो ओंखारगोन। जरायाव जरायसिम थांगोन जों दा। औ जराय स्टेसनाव ओंखारनानै रामपुरसिम थांगोन आरो। बेहाय माने अन्थाइखौ दाननानै, अन्थाइखौ मेसिनजों हानानै मुर्ति बानायग्रा दं नालाय, बे मुर्ति बानायग्राफोरानो बानायनो हायो नालाय बेखौ शिबलिंगखौ। दा जोंनो अन्थाइनि अरिजिनेल अन्थाइनिसो नांगौ आरो। ओरैनो सिमेन्टजों बानायलाबायनाय मार्बल अन्थाइफोरबो थायो, बेफोरखौ नाङा। माने अरिजिनेल अन्थाइखौ नांगौ आरोना जोंनो। आदा बाजैमोनखौ लोगो मोनदों दा। आखाइजों ओरै हाय होनदो। बिबारखौसो फसन जाबाय आं नोंसिनिखौ। बिबारा नै बिराद मोजां बारनानै दं। मा बिबारथाय बियो? मा बिबार होनो बेखौ आदा? बिराद मोजां बारनानै दं नै बिबारा, समायनानो। कालाराबो बेलेग बेलेग बिबारा। गोजाबो दं नै, ओमफ्राय गुफुरफोर दङ। गलाब गोजा बायदि नुयो। थम थम बेटारि गारिजों थांसिगोन जों दा। नै आदाखौ लोगो मोननानै लेंब्रबबाय दसे। बाजैया मिनिदोंलै। दरंआव नुहैसिगोन नोंखौ। गाखोनोसै दा नै बेटारि गारियाव गाखोबाय। वेस्ट बेंगल जामाजि। जों दा मोनफैबाय नै, ओमफ्राय नै फकिराग्राम जंसन। बे थांसै नै, बेयाव ट्रेन फैगोन दा। थांबाय थादो आदाया दा। औ दे जों आवगायलांसै दे। फकिराग्राम जंसन रेलवे स्टेसन मोनफैबाय जों दा। गिदिरथार स्टेसना बेबो। फकिराग्रामाव ओंखारफैनांगौ आरो जोङो उदालगुरिनिफ्राय फैबाथाय, क'क्राझार बारबोनानै। ट्रेना मा ट्रेन फैसिगोनथाय दायो? काउन्टाराव थांबासो मिथिगोन, टिकेट काउन्टाराव। जों दा टिकेट काउन्टाराव थांसै र'। टिकेट लाग्रोसै, टिकेट लाखांनानै आवगायनोसै आरोना। ट्रेना दा खैथायाव फैयो नायनोसै, काउन्टाराव थांबासो मिथिसिगोन। फकिराग्राम जंसन टिकेट काउन्टार मोनफैबायानो नै ट्रेना। ट्रेन गाखोनोसै जों दा। बैयाव थ'दो, बैयाव था। बिराद भिर। नै इयाव फैदो, इयाव नैयाव खालि नै। ट्रेनाव गाखोबाय जों दा, थांगासिनो दङ लायनो। बिराद गोबाव नेनांबाय जोंखौनो, मथा मथि 9ता जालायलायबाय आरोना। 8टायावनोमोन ट्रेना, बिराद लेट दिनै, 1 घन्टा लेट। गसाइगाव जराय रेलवे स्टेसन मोनफैबाय दा नै, ओंखारदों। प्लेटफर्मा बेसेबांबा गाहाय गोजौआवसो, ओमफ्राय ओंखारनांगौआनो नै। जराइनिफ्राय ओंखारबाय जों दा नै। बेटारि गारिजोंसो थांनांगोन नामा? औ बेटारिजों थांसै। थम थम फिलफिलि। दा नै बेटारि गारि गाखोनोसैलाय जोङो। दे फिलफिलि बेटारि गारियाव गाखोबाय जोङो नै दा जायगासिम थांसै। माबा लिंग' बानायनाय जायगासिम थांसै। नागिरहैनोसै दा जोङो अबाव मोनो। फाइनालि जों दा माने जायगायाव मोनफैबाय आरो। ओमफ्राय नायनोसै र' एबार। मोनफैबाय जोङो। बेहाय काटिं खालामनानै बानायो जाहैदों आरो। अन्थाइखौ बिदि बानायो।
बे मार्बल अन्थाइ बियो थ' लोगोफोर फाइनालि जोंना माने लिंग'खौ जोङो कनफार्म खालामबाय आरोना बेहायनो बानायसिगोन अन्थाइखौ बाहेरनिफ्रायसो लाना फैगोन बिसोरो माने अन्थाइ जोंना बाहेरनिफ्राय बानायखानानै लाबोयोबा एसे दिगदार जायो नालाय माने लिंग'नि गोजौआव मोनसे सरबक थायो बे जोंहा बाबा शिबनि लिंग'आव जे मोनसे जोंहा फिथिगम जिबौ थायोना बे जिबौखौ बानायनांगौ आरोना बेलेगावलाय मोनो लिंग'खौ खिन्थु गोसोम अन्थाइनि मोननो नागिरा आरो बिदिनो मार्बल अन्थाइफोरनि मोनो दा जोङो वेस्ट बेंगलाव दंफैयो क'क्राझारनिफ्राय बारा गोजान जाया 1 घन्टानि लामा ट्रेनजों फैदों नालाय जोङो नोंथांमोना नायनो हागोन बेहाय गोबां यहाँ पर आप भैया मालिक यही है भैया ही है आपका एड्रेस थोड़ा बता दीजिए ये है रामपुर है रामपुर रामपुर स्टेशन से कितना दूर आना पड़ता है रेलवे स्टेशन से 1 किलोमीटर डिस्टेंस है ना डिस्टेंस तो उसमें से आप असम दूर दूर से आता होगा आपका मेरा यहाँ पास पर ऑर्डर काफी सारा मूर्ति गया है हाँ हाँ और बंगाल में तो गया ही है हाँ, बंगाल में। आसपास में बहुत सारा मूर्ति गया है हाँ। जो बंगाल में जो नतुनपाड़ा जो है एक मंदिर है वहाँ पे सारे पास एक शिव जी का मैंने दिया है एक शिवलिंग दिया है मतलब अब यहाँ पर मैं देख रहा हूँ यहाँ पर बड़ा बड़ा पत्थर को मतलब काट के पूरा डिजाइन बना रहा है ये कौन सा मूर्ति बना रहा है अभी ये काली माता का मूर्ति काली माता का मूर्ति अच्छा थोड़ा वो मैं पहले सब दिखा देता हूँ उसके बाद आप प्राइस थोड़ा वो लोगों को बता देना कितना कितना क्या प्राइस देंगे उसमें तो डिस्काउंट वगैरह भी होंगे ना बिल्कुल हाँ। कोई भी आपका और से कोई आ जाता है मेरा जो सब्सक्राइबर वो ऑडियंस है मेरा जो वीडियो देखना पसंद करते हैं वो लोग आने से आप मेरी तरफ से तो वो डिस्काउंट हो जाएगा ना डिस्काउंट मिल जाएंगे आपका से मुलाकात हुआ है और आपके थ्रू से कोई आदमी अगर बोले हाँ ये सब भाई साहब का थ्रू से आया है असम तो ज़्यादा दूर नहीं है वेस्ट बंगाल सब मैं नहीं है बहुत डिस्काउंट में दे दूंगा आप ठीक है भैया जी से धन्यवाद है अभी मैं थोड़ा मूर्ति वगैरह को दिखा रहा हूँ ये कौन सा मूर्ति का है ये भी ये सारे काली माता है काली माता का ही है ना ये भी अभी मेरा 2 काली माता है वो पेंटिंग के लिए गया अच्छा है पेंटिंग कर रहे हैं अभी दूसरा में तो मेरे यहाँ पे धूल मिट्टी हो रहा है ना तो इसमें पेंटिंग है थोड़ा बाहर दूसरी जगह पे गया ये दक्षिण रामपुर है वेस्ट बंगाल कोचबिहार डिस्ट्रिक्ट हाँ ठीक है नै बिथिंबो नायनो हागोन नोंथांमोना बेहाय माने बेलेग माने मन्दिरबो बानायनाय जायो आरोना अन्थाइखौनो दाननानै बानायनाय जायो बेयाव अरिजिनेल माबाफोरखौ मोनो आरोना मोननायालाय ओमफ्राय नैबे नायनो हागोन नोंथांमोना सोरबा नैबेफोरबायदि माने थपैसा खालामनाय मुर्ति नांगौबा बिदिबो बानायो अन्थाइखौनो दाननानै अन्थाइनि गोजा आरोना गासिबो नै बिदि नोंथांमोना नांगौबा नैफोरबायदिबो बानायो नै सब अन्थाइनि गोजा बेफोरो अरिजिनेल माने बे मार्बल अन्थाइनि जाहैबाय नैबे लिंग आफा शिबनि लिंग आरोना बेबो अन्थाइनियानो खिन्थु जोंनो बिदिखौ नाङा नैबे जिबौखौ जोंनो नैबेखौ सरबकखौ गोजौ थानायखौसो नांगौ नालाय जों दा अर्डार होबाय आरो बेखौ नैबेबो अन्थाइनियानो नै नायनो हागोन नोंथांमोना माने बियो कलर खालामनाय नङा ये कोई कलर किया हुआ नहीं है ना नहीं ये कलर की पॉलिश किया हुआ है ये नेचुरल पत्थर का नेचुरल हम लोग का भी ऐसा ही मतलब एकदम फिनिशिंग वो चाहिए हम लोग का ऐसे ही बनेगा आपका ये बुद्धा देखिए ये बुद्धा स्पेशली मेरे खुद का हाथ का बना हुआ अच्छा खुद का हाथ से बना हुआ है ना ये नहीं बिहार मन लगा कि मैंने काम किया हाँ बहुत समय लगा ये कितना समय लगा इसको बनाने ये कम से कम 5-6 दिन लग गया इसमें 6 दिन तो ज़्यादा दिन नहीं लगा ना हाँ नहीं छोटा है फेस है ना फेस में ज़्यादा समय नहीं लगता है स्टेचू वगैरह बनाने में थोड़ा समय लगता है और मैं ऑलराउंडर हूँ मैंने को हर मतलब आपका एक्सपीरियंस है कितने साल का एक्सपीरियंस है आपका मतलब 22 साल का दूसरा इसके पहले दूसरा में भी काम किया आपने जयपुर में हाँ जयपुर में जब मैं जयपुर में था वहाँ पे मेरा मुंबई में नागपुर में ये बहुत सारा मेरा वहाँ पे माल गया है मैं आपको फोटो में आपको मतलब सेंड कर बहुत दूर दूर से आपका मतलब वो ऑर्डर आता रहता है आते हैं ठीक है नै नायनो हागोन नोंथांमोना नैबेबो माने बे मार्बलनिखौ नाङा जोंनो नैबे मार्बलनि फिसानिफ्राय लानानै आपके पास लिंक जो शिव बाबा का लिंग जो है तो कितना रुपया से स्टार्ट होता है मेरा 250 रुपये से 250 रुपया से लगभग आपका कितना तक ऑर्डर आया हुआ है 2 लाख जो भी है हाँ साइज के हिसाब से मतलब साइज के सबसे हिसाब से छोटा है 250 रुपया से स्टार्ट होता है स्टार्ट ठीक है माने जोङो मेन बानायग्रा जायगायावनो फैदों नालाय दा बेवहायसो जोंनि अर्डार बायदिसो जों बानायहोबाय नालाय आफानि माने बोसोन बायदिसो जोङो बानायहोदों ओरैनो आंगा जांगा बानायलाबायबाथ' जाया नालाय बे सिरु जीवन माने बोसोर बोसोर जुग जुग जोरगोन माने थानांगौ नालाय बियो दा बेनि थाखायनो बानायहोफैनाय जाबाय आरो माने ओरैनोलाय लिंगफोरखौ मोनो गुवाहाटिफ्रावबो मोनो खिन्थु बेफोरबायदि लिंगखौ नाङा आरो जोंनो माने एकदम अन्थाइ अरिजिनेल अन्थाइ गोसोम अन्थाइनिखौसो नांगौ नालाय जोंनो दा नैथिं आदामोन दङ सावरायबाय जोङो रायलायबायबो मोजांबो जाबाय औ
आफानि अननायाव जोङो गोसो खुसि मथे दा खुलुमहरबाय लोगोफोर बयबो जाहाथे जोंनि बे नैबे जों बाहाय बानायफैदों बे जाहाथे खामानिया साक्सेस जायो नोंसोरबो लुबैनानै जाहाथे बे बानायनो हायो बे ब्रिटिश रोखोमै जिनिस बानायनो हायो बे जायगायाव नोंसोर गोसो बायदि लांफैनो हागोन लांफैनो बे जायगायाव आरो मन्दिर अपेनिं खालामनायाव बयखौबो भक्तफोरखौ फैजानो लुगैयो नामा आदाया बेनि फारसे एसे बुंहरदो बयबो जानो लुबैयो लैहोर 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 जोंना जेसेबां भक्तफोर दङ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै हेफाजाब होफैदो सहाय होफैयो आरो डिसेम्बरनि 12 तारिखआव डिसेम्बरनि 12 तारिख आरो आघन मास बांला आघन मासनि 26 तारिखआव नोंथांमोना नुनो मोनगोन गाजा गोमजायै आंथ' खोनानो मोनबावदों मिथिबायना बिराद खुसि मोनदों आङो माने फैनानै जोंहा आब' रिया बर'नि मुंदांखा फिल्म बानायग्रा बेबो फैगोन होननानै बुंदों आफाया आंनि माने बेयाव फैनानै आदामोनाबो बुंदों आफा बुराबो बुंदों फैगोन आरो नोंथांमोनाबो लोब लोब फैबानो जाबाय मन्दिराव आंनि भिडिअखौ जाय नायदों नोंथांमोना एसेबां हायो शेयर खालामना होब्लानो जाबाय এফালে আমার আছে মনোজ দাদা আছে হিও আহিছে বহুত দূৰৰ পৰা ধুবুৰীৰ পৰা আহিছে হিও খুলুমবাই আপোনাৰ এই যিমান ভক্তানী আছে আপোনাৰ হেৰি এৰিয়াত চবক আহিব দিবি ন আপোনাৰ কথাত কৈ দিলে হৈ যাব কৈ দিয়ে আপুনি मतलब बुला दो जितना भी आपका भक्त दोस्त लोग है उन लोग को যেহেতু আমাদের ভক্ত আছে সব ডিস্ট্রিক্টের থেকে সবাই দলে বলে আহিয়া আমাদের मंदिर ओपनिंग के योगदान करो ना हम लोगों का भक्त है और सब लोग आके हम लोगों का मंदिर का योगदान नैथिं नायबावनो हागोन नै बेहाय गणेशनि जोंहा माबा रेड माने एन्जरखौबो बानायनाय जादों नै बिदिनो एन्जर बियो ओमफ्राय नै आरो बिथिंबो दङ आं मुर्तिफोरनि नामखौ बारा मोजां मिथिजोबा खिन्थु फिसा फिसाबो दङ नै अन्थाइनि ओमफ्राय नैबे बेखौ मा होनो आदा मोसौ बिराद मोजां मोजां बानायनाय दङ माने बेयाव खामानि मावबाय थानाय जायो नालाय क्लिन खालामनानै दोनाखै आरो ना ओमफ्राय नै सोरबाफोर बिल्डिं सिल्डिंनि माने मार्बल अन्थाइ नांगौबा बिल्डिंफ्रावबो बेफोरबायदि साजा बानायो आरो ना हमारे कारण गिफ्ट दिले न साफ वाला है हम लोग के लिए ये मिठाई दिया है भैया ने और चाय भी पिलाया हम लोग को थैंक यू भैया दा जोंना जाजोब्बाय जों दा नै भैया ने हम लोग को मिठाई खिलाया है और चाय भी पियेंगे अभी आपसे मिलकर बहुत अच्छा लगा थैंक यू सो मच आप लोग यहाँ पे आए मैं बहुत खुशी की बात है आपके थ्रू से एक ऑर्डर मिला है और मैं चाहता हूँ तो आगे और भी कुछ मिले ऑर्डर वगैरह मिले आपको भी और आगे पहुँचाएं मतलब आगे और बढ़ते रहे इसे ठीक है हाँ ये आं दा फैसाखौबो होबाय नै स्लिपखौबो लाबाय जों दा थांनोसै आरोना ट्रेनजों थांफिननाय जायोना बासजों थांफिननाय जायो मनोज भैया का वो ससुर का घर में जाना पड़ेगा अभी उसका घर ससुर का घर में जाके थोड़ा चाय पानी पियेंगे फिर जाएंगे बाबा का आश्रम में जोङो शिवलिंगखौ अर्डार खालामखांबाय माने एडभान्स फैसाबो होखांबाय ओमफ्राय दा मनोज दादा का जो ससुर का गांव में आया है हम लोग अभी पूरा नदी में मछली वगैरह पकड़ते हैं ना उधर उसको देखने के लिए जाएंगे अभी हम शंकस नदी में जाएंगे खेत देखो आप लोग धान का खेती बहुत अच्छा हो रहा है इधर देखो बहुत साफ है अभी हम लोग नदी की तरफ जा रहे हैं अभी मनोज भैया का ससुर का घर में हम लोग चाय वगैरह पिया है चाय भी इतना टेस्टी मतलब अभी मैं मिष्टी खा रहे मतलब ऐसा लग रहा है माने ओरैबायदि गोदै आरोना साया माने मिष्टी जादों बायदिसो मोनगोन आरोना मेथाइ दंना जोंहा हिन्दीनि मेथाइ मोनसे दङ कलकाता का मिष्टी किला के होनलायनाय बे बिराद फेमास आरोना माबायाव वेस्ट बेंगल में आया है अभी हम लोग तो वेस्ट बंगाल मतलब कोलकाता में तो मिष्टी फेमस है ना सबसे हाँ कोलकाता का मिष्टी बहुत फेमस है कोलकाता में रसगुल्ला अभी हम लोग नदी की तरफ आ रहे हैं आं दा माने वेस्ट बेंगलाव दंफैयो आरोना वेस्ट बेंगलनि गामियाव आं दा गिदिंदों आरो एसे नैबे मनोज आदानि माबायाव मा होनगोन बेखौ बिहावनि न'आव दसे जोङो फैसा सैसा होखांबाय माबा हाफ होबाय आरोना एडभान्स होग्रोबाय लिंग बानायनायनि 1 तारिखआवसो मोनगोन जोंहा डिसेम्बरनि 1 तारिखआव मोनगोन आरो उनाव लांनो फैनोसै लामाफोरखौ नायनो हागोन नै फिसाथार लामाया रास्ता इतना छोटा है
क्यों इतना छोटा छोटा बनाया रास्ता? गांव का रास्ता है। गांव का रास्ता इसलिए छोटा बनाया। उधर से दूसरा रास्ता है। उधर से दूसरा रास्ता बड़ा बड़ा है। वो नदी देखो सामने ही है, ज़्यादा दूर नहीं है, लगभग आधा किलोमीटर तो होगा शायद। नहीं खेचिया बढ़िया थारलै जायगाया शुटिं बानायनो मोजां जागोन आरो ना बिथिं एलबाम सेलबाम शुटिं बानायनो थाखाय मोजां जागोन एरिया। ओरै सर्टकाट थांसिगोन दा दुब्लिजों। हाब दाउआबो नै खाथियावनो गिलाबायथारा नै ना खनजागासिनो दाउआ रावबो जेबो खालामलाबायाना इफोरखौ गावला गावसि खालामा बिथिं। नैयावबो नै माबा दाउआ ना जाग्रा दाउ बारा गिलाबाया ना जमगासिनो दं बिथिं। हाब खुसियाथ' बेयाव बिराद थायोनो खानस्रि बायदि जेव जेवनो मालाबा जावफैनांगोन बेहाय खुसिया। वो सांप मिलता है ना, सांप की तरफ एक मच्छी है उसको मिलता है ना इधर। हाँ कुचिया मच्छी खुदाई करना पड़ेगा कुदाल से किनार किनार में। हाँ कछुआ टकुआ हाँ हाँ शामुक हाँ। आप ससुर है ना? मनोज भाई का ससुर है। अच्छा आप लोग में ससुर क्या बोलता है? ससुर को बिहावसो। बिहावसो? हाँ बिहावसो बुङो आरो जोंना। और आप लोग का बंगाली भाषा में? बंगाली में ससुर ससुरी। ससुरी है अच्छा ससुर ससुरी है ना। ओह ये फूल जैसा है ना। बिदिया जोंथिंबो दङ दंनायालाय बालाबारियाव थायो मोजां नुयो आरो ना इखौ फाइन बायदि। वो अरुणाचल में भी एक लकड़ी होता है ऐसा पेड़ होता है बड़ा बड़ा इस टाइप का है ये, लेकिन ये नदी में ज़्यादा रहता है। नदी वो बानपानी होता है जहाँ पर बानपानी के होने के बाद ये सब होता है। जों दा दैयाव मोनफैबाय नै बिराद गिदिर दैया। जून जुलाई में तो ये सब भर्ती हो जाता होगा ना? यहाँ तक होता है। यहाँ तक हाँ। और जब बाढ़ आने से वो आगे तक चला जाता है। आगे तक चला जाता है ना वो बॉर्डर तक। हाँ बिराद गिदिर दैयानो माबा बायदि बुंनो थाङोबा जोंथिंनि मा दैमा बायदि जागोन बे। जोंथिं बिदि दैमा गैया एसां गिदिर। धोनस्रि दैयाबो फिसाबावसो जोंनिया, जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि धोनस्रि दैया भैरब कुन्द'नि दैया बे फिसाबाव बिनि देरसिनबाव आरोना नै। सेकेन्ड ब्रह्मपुत्र। मामोन संकस नदीसो ना? संकस दैमा बियो। माबा खालामगासिनो ओइथिं बनानै बिदिनो फिसा बायफ्ले बुफ्ले एफा फिसा फिसाखौनो बुथुमनानै लाबोयो नै। इतना छोटा छोटा वो लकड़ी है लेकिन जलता बहुत अच्छा। हाँ इतना दूर से आएगा ना ये, सूखने में तो टाइम लगेंगे। पूरा वो लकड़ी निकल रहा है पानी में। देखो सब लोग पानी इतना बड़ा ओरैबायदि गिदिर आरोना दैयानो पूरा एकदम। हाय हाय কালকে ভিডিও তো সবাইকে দেখতে পারবি। हाँ কালকে দিয়ে দিবে ইউটিউবে। पूरा नहीं बोखांगासिनो। और কালকে ইউটিউবে সবাই सब्सक्राइब कीजिए सब्सक्राइब। ও কিন্তু ইউটিউবে আর কালকে ইউটিউবে দিয়ে দিবে। हाँ তোমরা ভালো করে পুরা কুড়ি গিলা हाँ हाँ बोखांगासिनो नै না না थब्ल' बोखांदों। हैथिंबो पूरा এক জায়গায় এতগুলো ছুরি থাকে প্রত্যেক দিন পাইতেছে এক জায়গায়। जों दा बेरायखांबाय दा थांनोसै आरो ना मनज माबानि आदानि बिहावनाव जोङो ओंखाम जाहैनोसै ना संदोंनो। वेस्ट बेंगलाव जानानै थांसै जों दा वेस्ट बेंगलाव फैदों नालाय। नाजों मा संदोंथाय दा जाबासो मिथिसिगोन। साहाखौथ' ओरैबायदि गोदै फुदुंबाय माने
मिस्टि जानाय बायदि नांबाय आरो आं बोखांगासिनो नै जोंना थांसै जोंनि आसामाव दायो जेकेटसो गानलायनांगौ ओमफ्राय बिसिनाव नै दैयाव दा दै गुसुआवनो दुगैगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना नै माने बिसोर बन बुथुमगासिनो नालाय थब्ल'लायबावबायसो अबेसिम मोनहैगोनलै बेलाय बा ओइ नै मायाव ओंखारहैबाय आरो इनिफ्राय थब्ल'लायबाय बा जोंनि बायदिनो आरो जाया शिवलिंगआनो चाहिए अंदर चाहिए और वो जो नीचे जो दिखाई दे रहा है छोटा वाला हाँ हाथ से बना हुआ है ये हाँ अपना मेरा पिताजी अपना हाथ से बना हुआ है अच्छा मेरा पिताजी खुद अपना हाथों से बनाया और ये जो है ये भी पत्थर का है ये पत्थर है ये जोयगा से लाया है जोयरा जोयगा जोयरा जोयगा जोयरा हाँ अच्छा वो एकदम जो क्या बोलता है जागृत है ये इसको अगर हम लोग कुछ बोलेंगे तो हम लोग सपनों में हम लोग को दिखा देगा अच्छा हम लोग सोचा था ये सिर्फ पत्थर है लेकिन पत्थर नहीं है भगवान का एक आशीर्वाद वो है हाँ और ये है मेरा गुरुजी वृंदावन का गुरुजी ये मेरा गुरुजी है इसे दीक्षा पाया है हम लोग का घर में यही पूजा पाठ होता है पाठ उठ होता है साहा लोंबाय थानानै साहा लोंनो बाबाय नालाय गोदै बिराद गोदै फुदुं ओंखायनो नै आपेल होदों दादाव खायासै आपेल देखाक আপেল জানছে এই খুৰাটো বোলে আমাৰ লখিমপুৰত আছিলে 18 বছৰ থাকি আহিলে ন 18 বছৰ আমাৰ এৰিয়াবিলাক চব চিনি পায় মাজবাট ঢেকিয়াজুলি হৰচিংগা ৰৌতা ওদালগুৰি এইফালে চব ঘূৰিছে ন আগতে দে ভালে লাগিল লগ পাই পেলাই বিশ্বনাথ চাৰিআলি অঁ বিজনেছ কৰিছিল তাতে নাই কি কৰিছিল মই ধেমাজিৰ পৰা আহিছোঁ গৈছোঁ নহয় হা অঁ ট্ৰেইনত অঁ তাৰ পৰা এইফালে শুক্লাজুলি একটা ফলাছ আছিলে এইফালে বহুত দিন আগতে যিখিনি বহাইছিলে হাতী দি ভাঙি দিছে মই তাতে আছিলোঁ अच्छा आज मनोज भैया का ससुर का घर में आके हम लोग खाना खाएंगे ये देखो खाना खा रहा है ये बहू है रोटी ला रहे हैं रोटी पूरी पूरी खाएंगे आप मैं नहीं खा सकता है एक दो लेकिन अभी सुबह से खाना नहीं खाया है ना चावल खाई लो मैं थोड़ा टेस्ट करके देखेंगे अभी क्या क्या बना हुआ है ये ज़्यादा है पापड़ भी है आलू भाजा से मछली है ये है बैंगन दैमानि ना फार्स्ट टाइम माने बे क'क्राझाराव फैनानै फार्स्ट टाइम दैमानि ना मोनजासिगोन आरो वेस्ट बेंगलाव बेबो क'क्राझाराव नङा वेस्ट बेंगलावसो दैमानि बस्तिर नाम क्या আছিল ब्रा बढ़िया टेस्टी फलीमारी हाँ फलीमारी फलीमारी रामपुर फलीमारी ओंखामा एसे गिदिर गिदिर आरो माइरङा रामपुर गोथावथ' टेस्ट आसले मासफ्रा माबायदि जादों आदा माबायदि जादों गोथाव जादों मोजाङैनो बरिया गोथाव ना बरिया एकदम टेस्टी सुपार दा एकदम आदायासो ओंखाम जायासै बिराद फुरि जाबाय आं गोजोननाय ओंखाम जाग्राखाय बारा गोजोननाय मोनथारा आहा केनेকুৱা হৈছে দাদা কেনেকুৱা হৈছে ভাল जाबाय नै माबानि संकस दैनि ना नै दैमानि नाखौ मोनजाफैबाय माथो नोङो नै बेलाय ओमफ्राय फान्थाव एवनाय नै फान्थाव एवनाय फ्राय पापर भाजा औ गोथाव बरिया गोथाव जादों ना औ दे जादो गाड़ी सिगार जाबाय जोङो अभी हम लोग जाएगा बढ़िया से हम लोग मांस वगैरह खाया है नदी का मछली इतना टेस्टी बनाया ना बोलना भी मत पड़ा 100 में 100 नंबर दे दिया मैंने बहू को मेरा वीडियो देख रहा है वो लोग
सब्सक्राइब किया हुआ है। अभी ये जो वीडियो अपलोड करेंगे ना देखते रहना हाँ, कल आएगा ये वीडियो। अभी जो वीडियो बना रहा हूँ मैं कल आएगा यूट्यूब पर। एक दिन भाई को टच थांसै जों दा जाखांबाय दैमानि नाजों मा दैमामोनलाय संकस दैमानि ना जाबाय गयबो जाबाय दायो थांनोसै। होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय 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 बोलो बाय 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 सबको। अभी फिर मिलेंगे। बाय बाय। थांसिगोन जों दा।